आगै गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौनो गोसोखाङै खाङै बिखा गेजेराव बुब्ला जाबाय नोंखौ सानै सानै आमाय थुखुलाबो मावग्रा जाबाय आगै गोरबोनि सनाय सना फिथर आगै गोरबोनि सनाय दाउ मैना आं नोंजों जुलि मोनोमोनब्ला बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै बुर बुर फुथुगौमोन आगै गोरबोनि सनाय सना फिथर आगै गोरबोनि सनाय दाउ मैना मावनो सानबोलाबो खर' मेलेमाव नोंसो गाखोग्रोयो दुफा माफा आयना नायनाय बायदि नोंसो जाखांफैयो आगै गोरबोनि सनाय सना फिथर आगै गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौनो गोसोखाङै खाङै बिखा गेजेराव बुब्ला जाबाय नोंखौ सानै सानै आमाय थुखुलाबो मावग्रा जाबाय आगै गोरबोनि सनाय सना फिथर आगै गोरबोनि सनाय दाउ मैना मा जाखो मा जादों नोंहा गाबलाबायखोब्रा मा थफ्ला लालाबायखो मा जादों नोंहा मा जादों गैला आलो साननायबा जाफुङैनि गोसोआ मिलायैनि माबा बिखाया गुल्लुब गुल्लुबसो मावग्रा जाबाय अ आं हमनो हाबाय सोरबा सिख्लानि जोर हाबबाय नङा होमबा नोंनि बिखायाव औ नंगौ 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 बेनोथार खेला मेलायैनो आगै सनायखौ गोसोथोनाया माबा बावनो हायि जालांबाय आच्छा नों थिगैल' था आं जेरैखिजाया फिदिं फिदा खालामनानै थिग खालामनो हागौ
नैबे आलुआ एसेल' नङा मिथिबाय ओंख्रियानो जा लाब्रायानो जा भाजायानो जा बाथोनानो जा नैबे आलुखौ रावबो गाज्रि बुंनो हाया मिथिबाय हाब बासायथारदो संनायखौ आं हाबा मोनोबा नोङो संनाय बुरैलायजासे आंनावनो फैयै फैयै जाफैबाय था मिथिबाय खुनु खोथा गैया संनाया नोंनो दा बावैनो मोजां मोननायनि लाइजाम हरगोन हा नंगौ नामा मिथिबाय थादो दे इसोर थांदो इसोर थांदो ओइ थिंगुना बे 1200 फैसायालाय मा थोनोब्रा माथो जौ दखानाव 1000 थोआला मा जायो मावलालै थांसै देनां हिनजाव लायोब्ला थाखा फैसाफोरखौ बिदिनो संहैदो जौ दखानाव जौनि फैसा होनो हायिनि जौ फानग्राफोरजों बिमा भाजा हरदो ओइ दिनै खामानि गैथ'ला थांदो है गबायबोलै थांसै ओइ बेफोरखौ दिनै दाना लाबाय थायोलै माथा र' आं सुग्रोनि थाथारलै माबार सुदो ओइ थिंगोना बाहाय सिङाव जेखि मावा ओंखारनाय समाव गानफब ओंखारनांगौनोलै जोंखौलाय सोर लेबार मावो ना मोनथिनोलै नङाथार माथोब्रा नंगौ आंहा दिनै जुमब्रा देवानिखौ लोगो हमथारनांगौ नंगौ नामा आं थांफागोनलै नङाबा आं हारसिंसो थांगोनलै नों थांफानाङा आंबो लांफा थांथारगौमोनलै मा थांसैलाय थांला दे फैद' बार ओंखारद' आंहा दा लेटसो जालांगोन साला दाखोर बहा गबोन बेलाय दिनलाय थांगौ नोंसोरला दाखोर सासे मानसि लोगो मोननानै फाथायहरनोसै आं सालाखौ थिगसे थगायदों आंना गैला मा जाखो फालाय सोरबासो लामा खाथियावथ' रावबो गैया मा लामासो मोनस्लाबासो मोनगोन नामा आंखौलाय र' नायनो साला आंनायलै सिस्टारा बबाव थांनो नागिरदों आदाया सोरमोनलाय आंनि नेमखौ साम' होनो आं बै दालिगावनो सार्भिस मावो सार्भिस माने माखौ होनोमोनलाय सार्भिस मानि साखरि मानि साख्रि आं मासावनो बुरजा बुरजा बेथन मोनो बहा थांनो खिथादो आं सिन्दारियाव मादैमोनाव थांनो नागिरदों आं नोंखौ सिंजों जोबोद मोथो लाब जायो आं थांनोसै माब्लाबा मोजाङै रायज्लायसिगोन